वेलकाम बैक टू गोरलै चैनल। गोरलै चैनलाव नायगिरि बिथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनायावनो मोनथिखाबाय जानांगौ जे जों मा सावरायगोन, दिनै मा सावरायनो थांदों बेखौ नोंथांमोना बुजिखाबाय। दा जों बेवहाय नोंथांमोननि थाखो जियाव थानाय खोन्दो 10नि जोङो मानसिनि मेगन आरो रंगिना संगिना बुहुम बेनि सायाव सावरायनो नागिरदों। बे जाबाय बे लेसननि गिबि पार्ट 1 भिडिअ आरो बेवहाय नोंथांमोना सावरायनो हागोन जोङो मेगननि बेमारफोरा माबोरै जायो आरो मेगन बेरामखौ फाहामनो गोनां जायोब्ला जों मा लेन्स इउज खालामनांगौ बेफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन। दा गिबियावसो जों सावरायगोन बे जाबाय मानसिनि मेगननि सावगारि। नोंथांमोना बयबो मिथिखागौ आरो बेखौ आं बिजाबनिफ्राय दिखांना होनाय जादों। बे जाबाय मानसिनि मेगननि सावगारि। दा सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय माखासे मुं आरो बेफोरखौ मा बुंनाय जायो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। भेट्रियास हिउमार आरो बिथिंजाय मोनसे दङ सोराङारि स्नायु। थामहिनबा नैबे जाबाय मेगननि मोनसे इनार पार्टफोरखौ, सिंनि जा पार्टफोरखौ दिन्थिना होनाय जादों। दा बेवहाय रगारि लेन्स, सिलियारि मोदोम बिसि, रेटिना, सोराङारि स्नायु बेफोर जाबाय बेफोर मेगननि सिङाव थानाय मोनफा मोनफा पार्ट। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। दा नैबे जाबाय आरो नोंथांमोना नैखौ नुनो मोनदों। बे मोनसे जाबाय मेगननि फिथाइ होनना बुंनाय जायो आरो बे मेगननि फिथाइया फ्राय 2.3 सेन्टिमिटार फ्राम दुलुर। दा नोंथांमोना जुदि बिजाबखौ नोजोर होयो अब्ला मोनगोन नोंथांमोना। आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे नैबे रेटिना, जों जा नुबाय सावगारिफोर आरो सावगारि नुनायनि उनाव सायखङा बहा सोमजिगोन। दा सायखङा जाबाय नैबे रेटिनायाव सोमजिगोन। अब्ला रेटिनायाव सोमबाथाय जों मोनसे अबजेक्टखौ जों हमनो हायो जे बेयो मोनसे माबा मोनसे मुवानि मुं, बा बेयो मोनसे पेन, बेयो मोनसे खोलोम, बेबायदि सावगारिफोरा जाबाय नैबे रेटिनायाव सोमजियो। दा बेखौनो बुंनाय जायो रेटिना। आरो रेटिनानि नैबे रेटिनानि सिङाव जों मोनसे थोरफो नुनो मोनो, बे जाबाय इरिस। आरो बे इरिसनि खामानिया मा? बे इरिसनि खामानिया जाबाय नैबे जा पिउपिल नोंथांमोना नुनो मोनदों, बे पिउपिलखौ माने मोजाङै लाखिनायाव, साबधानै लाखिनायाव बे इरिसआ हेल्प होयो। बेनिफ्राय आरो बे पिउपिलनि खामानिया मा? आरो बे पिउपिलनि खामानिया जाबाय साप'ज हमना ला सोराङा फैबाय आरो मेगनाव नांफैबाय, अब्ला नैबे पिउपिला बे सोरांखौ माने होबथानायाव, थामहिनबा माबा मोनसे सोरांखौ सामलाय मोजाङै, बा बांद्राय सोरां फैहोआ, मोनसे लिमिट थागोन, बेवहाय सिमा थागोन, बे सिमानि गेजेराव कन्ट्रल खालामनो लाखियो। बे पिउपिलनि खामानिया जाबाय सोरांखौ सोलिहोबाय थानाय, थामहिनबा जोंखौ नुहोबाय थानाय खामानियाव बे पिउपिला बाहायजायो आरो बे सोरांखौ सामलायनानै लाखियो। बे जाबाय पिउपिल। नोंथांमोना बे मेगननि जा दाथाय सावगारिखौ गोसोआव लाखिनो नाजा। माब्लाबा एग्जामफोराव फैनो हानायनि चान्स दङ, अब्ला नोंथांमोना मेगनखौ गिबि आखिनानै बेबायदि पार्टफोरखौ लिरना होब्लानो जागोन। बेनिफ्राय दा जों मोननैसो बुंफुरलु सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों। बे जाबाय गिबियावनो गोरोबहोनाय, एकमडेसन। दा गोरोबहोनाय बुङोब्ला मा बुजियो? मेगना लेन्सनि फकास जानथायखौ सोलाय सोल' खालामनो गुबुन गुबुन जानथायाव थानाय मुवानि सायखंखौ थियै रेटिनायाव लाखियो। बेबायदि मेगननि लेन्सनि गावनि फकास जानथायखौ गोरोबहोनो हानाय हाथिखौनो गोरोबहोनाय बुङो। दा नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय जानांगौ। दा बेवहाय मेगननि लेन्स बुङोब्ला जोङो बे कर्नेल लेन्स बा कंसा लेन्स बेफोरखौ जों बुंनो हायो आरो मेगनाबो मोनसे लेन्स होनना बुंनो हायो जों। कर्नेल लेन्सआ जेरैबायदि थिग बिदिनो मेगनखौबो जों मोनसे लेन्सजों रुजुनो हायो। दा बेयो मानि थाखाय जादों? गोरोबहोनायनि मिनिङा जाबाय जों माबा मोनसे मुवाखौ नुनोब्ला बेवहाय मोनसे मा फकास जानथाय नांगोन आरो बे फकास जानथाय थानायनि थाखाय जोङो सायखंखौ मोनसे डिसटेन्स, थामहिनबा डिसटेन्सनि गेजेराव जों नुनो हागोन। आरो बे जा मेगननि लेन्सनि गावनि फकास जानथायखौ गोरोबहोनो हानाय, माने नुनो हानाय बेसेबां डिसटेन्सआव नों बे मोनसे मुवाखौ नुनो हागोन, बेखौनो होनना बुंदों गोरोबहोनाय होनना बुंनाय जादों। बेनिफ्राय खाथि बिन्दो दङ, मेगननिफ्राय खमसिन जानथाय जेराव मुवाफोरखौ हेंथा गैयाजासे बयनिख्रुइ रोखासिन नुनो मोनो, बेखौनो रोखा नुथायनि खमसिन जानथाय एबा खाथि बिन्दो बुङो। दा नोंथांमोना खाथि बिन्दो बुङोब्ला मा बुंगोन? जों मिनिमाम डिसटेन्सखौ बेवहाय बुंनाय जादों खमसिन जानथाय, जा अबजेक्टखौ जोङो
बयनिख्रुइ खाथि अबजेक्टखौ जों बयनिख्रुइ खाथियाव लानानै रोखायै नुनो हायो बेखौनो बुंदों खाथि बिन्दो। दा बे खाथि बिन्दोनि मिनिमाम जा बिन्दो बेखौ 25 सेन्टिमिटार जों हमना लानाय जायो। बेनिफ्राय गोजान बिन्दो जाबाय मेगननिफ्राय गोजानसिन बिन्दो जाय जानथायसिम मेगना मुवाफोरखौ रोखायै नुनो हायो बेखौनो मेगननि गोजान बिन्दो बुंनाय जायो। दा बेबो जाबाय जों बबे जानथायसिमहालागै जों बबेबा मोनसे अबजेक्टखौ मोजाङै एबा रोखायै नुहुरनो हानाय जानथाय बे जानथायखौनो होनना बुङो गोजान बिन्दो। आरो बेयो सरासनस्रायै सासे सुबुंनि थाखाय बे गोजानसिन बिन्दोआ जाबाय 25 सेन्टिमिटारनिख्रुइ बांसिन जायो। थामहिनबा जों बेखौ जोबनो गैयि बुंनो हायो। जेब्ला नोंथांमोननि सोंथियाव सोंगोन बा आनजादफोराव सोंनाय जायो मेगननि गोजान बिन्दोआ बेसेबां, अब्ला नोंथांमोना बेखौ लिरना होनो हागोन। बेयो जाबाय जोबनो गैयिनि गेजेराव जागोन। थामहिनबा बेखौ जोङो डिस्टेन्सखौ बिदि फिक्स लिरनो हाया बेनिखाय। आरो खाथि बिन्दोआ जाबाय 25 सेन्टिमिटार। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गोरोन्थि नुथाय आरो बेहेमनि बाहायनाय। बेवहाय माखासे गोरोन्थि नुथायफोर दङ। बे जाबाय मायोपिया एबा खाथि नुथाय, हाइपारमेट्रपिया आरो गोजान नुथाय, प्रेस बायोपिया। बे मोनथाम गोरोन्थि नुथाय एबा जोंनि साफ्रोमबो मानसिफोरनाव बेफोर बेरामफोरा थायो। बेफोरखौ जों बेरामबो बुंनो हायो, मायोपिया बेराम बा खाथि नुथाय। सोरबा खाथि नुथायनि खाथिखौ सोरबा सिनायनो हाया बेफोरबायदि बेराम थायो। सोरबा गोजान नुथायनि एसे प्रब्लेम जानो हागौ। सोरबा प्रेस बायोपिया मोननैबो बेरामा थानो हागौ, खाथि नुथायबो थागोन गोजान नुथायबो थागोन। दा बेफोरबायदि मेगननि बेरामफोरखौ जोङो होखारनो थाखाय मा खालामगोन? थामहिनबा बेफोरनि फाहामनायफोरा मा मा? बेफोरखौ जोङो बे गोरोन्थि नुथायफोरखौ फाहामनो थाखाय खायसे लेन्स दङ। बे जाबाय कर्निया लेन्स आरो खंसा लेन्स। बेफोरखौ जों इउज खालामनानै बे गोरोन्थि नुथायफोरखौ होखारनो हायो। दा गिबियाव जों सावरायगोन मायोपिया एबा खाथि नुथायफोरा मा। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों, सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय आं नोंथांमोननि बे बिजाबनिफ्राय बेखौ दिखांना होनाय जादों। बे गोरोन्थिया मानि थाखाय जायो? अब्ला जों मायोपिया एबा खाथि नुथायखौ मानि थाखाय जोङो बेबायदि जायो? बे बेरामा मानि थाखाय जायो? बे जाबाय बे मोननै जाहोन दङ बे जानायनि। मेगननि लेन्सफोरा बांद्राय दबनाय जायोब्ला बे बेरामा जायो, मायोपिया बेरामा जायो। आरो मेगन फिथाइनि लावलांनायनि थाखाय जानो हागौ होनना बुंदों। दा बे मोननैया जेब्ला जागोन अब्ला नोंथांमोना मायोपिया एबा खाथि नुथाय बेरामाव गोग्लैदों होनना जों बुंनो हायो। आरो बे गोरोन्थिखौ, बे मायोपिया एबा गोरोन्थि नुथायखौ जों फाहामनो थाखाय लेन्स बाहायो। बे लेन्सनि मुङानो जाबाय गंसे हर्लेब लेन्स। जों हर्लेब लेन्स जोङो चेप्टार 10 आव सावरायनो मोनबोदोंमोन। आरो बे हर्लेब लेन्सखौ जों बाहायनानै बे मायोपिया बेरामखौ होखारनो हायो। आरो नोंथांमोना बेयाव सावगारियाव नुदों गोरोबहोनाय गोहोनि गंसे हर्लेब लेन्स सायखंखौ रेटिन लाबोफिननो आरो बेबायदि गोरोन्थिया फाहामजायो। दा नोंथांमोना बेवहाय सावगारियाव नुनो मोनदों बे जाबाय मोनसे मानसिनि मेगन होनना साननानै ला आरो नैबे जाबाय मानसिनि मेगननि फिथाइ। आरो बेवहाय मोनसे अबजेक्ट दङ, मोनसे खाथि नुथायनि मेगननि गोजान बिन्दो। थामहिनबा नैबे जाबाय मेगननि बे मोनसे अबजेक्टनि थामहिनबा नैबे मेगन आरो नैबे अबजेक्टनि डिस्टेन्स होनाय दङ बेवहाय। आरो बे बेराम जायोब्ला नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन बिसोर खाथिनि मुवाफोरखौ मोजाङै नुयो नाथाय गोजाननि मुवाफोरखौ बिसोरो मोजाङै सिनायनो हाया। आरो बेवहाय नोंथांमोना खाथि नुथाय मेगन बेबो मोनसे पिक्सार बियाव होनाय दङ। बेयो जाबाय अआ जाबाय खाथि बिन्दो आरो बे जाबाय अ डेस। थामहिनबा अ डेसआव जुदि अबजेक्ट थायोब्ला बिसोरो नैबे मेगननिफ्राय बे अबजेक्टखौ मोजाङै सिनायनो हानाय नङा। आरो बेफोरखौ दा होखारनो थाखाय जोङो बेवहाय मोनसे लेन्स बाहायनाय जादों। बे जाबाय हर्लेब लेन्स। आरो बे हर्लेब लेन्सखौ बाहायब्ला जों गोजानाव थानाय बबेबा मोनसे अबजेक्टखौ जोङो रोखायै नुनो मोनगोन। दा बेबायदि जोङो होखारनाय जायो बे मायोपिया बेराम जायोब्ला। बेनो जाबाय खाथि नुथाय एबा मायोपिया बेराम। बेनिफ्राय जों नोंथांमोनजों सावरायगोन हाइपारमेट्रपिया एबा गोजान नुथाय। दा बे बेरामा मा मा जाहोननि थाखाय जानो हागौ? बे बेरामा जाबाय मेगन लेन्सनि फकास जानथाया जोबोद गोलाव जायोब्ला फकास थामहिनबा नैबे लेन्स आरो फकास डिस्टेन्सआ जुदि गोलाव जायोब्ला बे बेरामा जायो। आरो मेगन फिथाइया जोबोद फिसा जानायनि थाखायबो जायो। थामहिनबा खायफानि मेगनफोरखौ जों नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन खायफाना फिसा बा खायफाना गिदिर। बेबायदि जायोब्लाबो बे बेरामा जानो हागौ। मेगन फिथाइया जोबोद फिसा जायोब्लाबो बे हाइपारमेट्रिक। आरो बेखौ जों बे बेरामखौ होखारनो थाखाय जोङो मोनसे मा लेन्स बाहायगोन? बे लेन्सनि मुङानो जाबाय खंसा लेन्स। बेवहाय नोंथांमोना खंसा लेन्सखौ बाहायनायखौ नुनो मोनदों। दा आरो बेवहाय बे बेराम जायोब्ला बिसोरो खाथि
फोरनि थाखाय बिसोर खाथियाव थानाय मुवाफोरखौ मोजाङै सिनायनो हाया आरो गोजाननि मुवाफोरखौ बिसोरो रोखायै नुनो मोनो। दा बेवहाय नोंथांमोना पिक्साराव नुनो मोनदों बे जाबाय गोजानाव थानाय मोनसे अबजेक्ट आरो बेवहाय खाथि नुथाय दङ। बे खाथिनि अबजेक्टफोरखौ बिसोरो मोजाङै नुनो हाया आरो बेनि थाखायनो जों बेखौ होखारनो थाखाय मोनसे लेन्स बाहायगोन। बे जाबाय खंसा लेन्स आरो खंसा लेन्स बाहायब्ला नैबे खाथियाव थानाय अबजेक्टखौब्लाबो बिसोरो मोजाङै नुनो मोनगोन। दा बेनो जाबाय हाइपारमेट्रपिया एबा गोजा नुथाय। बेनिफ्राय प्रेसबाय'पिया दङ। बे प्रेसबाय'पिया माने मा आरो बे प्रेसबाय'पिया बेवहाय एसे मोननैसो मा थालांदो, बेवहाय मोननैसो वार्ड थालांदो। दा बेखौ फरायसा बिथांमोना बिजाबाव थांनानै नायनानै लादो। दा बेवहाय जायनि सिगाङाव मा दंमोन बेखौ आं मोनथिस'लिया, बिजाबाव नायोब्लासो मोनथिगोन। दा बेयाव जाबाय सिलियारि गेहेनफोरनि लासै लोरबां जालांनाय आरो बे प्रेसबाय'पिया मानि थाखाय जायो? सिलियारि गेहेनफोरनि लासै लोरबां जालांनाय आरो मेगननि लेन्सनि दबग्राथिया खमायलांनायनि थाखाय बे गोरोन्थिया सोमजियो। आरो नै गोरोन्थिया मानि थाखाय जायो? नैबे जाबाय जाहोन। बे जाहोना जाबाय सिलियारि गेहेनफोरनि लासै लोरबां जालांनाय एबा मेगननि लेन्सनि दबग्राथिया खमायलांनायनि थाखाय बे गोरोन्थिया सोमजियो। आरो माब्लाबा सासे सुबुङा माय'पिया एबा खाथि नुथाय आरो हाइपारमेट्रपिया मोन्नैबो बेरामाव गोग्लैनो हागौ। बेबायदि मानसिनो नै फकास लेन्सखौ गोनां जायो। मोनसे सरासनस्रा नै फकास लेन्सआव खंसा खरले गंनैबो लेन्स थायो। सा थोरफोआव गंसे खंसा लेन्स थायो। बे गोजानाव नुनो खाबु होयो। गाहायनि थोरफोआव गंसे खरले लेन्स बे खाथियाव नुनो हानाय खाबुखौ होयो। दा नोंथांमोना बे बेराम जायोब्ला, साप'ज सासे सुबुङा बे बेराम जाबाय, अब्ला बे बेराम जायोब्ला बेहा मोन्नैनिबो प्रब्लेम दङ। खाथि नुथायनिबो प्रब्लेम दङ, थामहिनबा माय'पिया बेरामनिबो प्रब्लेम दङ आरो गोजान नुथाय बेरामनिबो प्रब्लेम दङ एबा हाइपारमेट्रपिया बेरामनिबो प्रब्लेम दङ। मोन्नैनिबो बेहा नुथायनि गोरोन्थि दङ। आरो बे मोन्नैबो जुदि प्रब्लेम जायोब्ला अब्ला जोङो नै फकास लेन्सखौ बाहायनाय जायो। नै फकास माने बेहा मा थागोन? खंसाबो थागोन आरो खरलेबो थागोन। खंसा लेन्सबो थागोन, खरले लेन्सबो थागोन। आरो जेब्ला जों खंसा आरो खरले मोन्नैखौ बाहायगोन अब्ला जोङो चसमानि सा थोरफोआव गंसे खंसा लेन्सखौ बाहायनाय जायो। बेखौ मानो बाहायनाय जायो? बेखौ जोङो बे गोजानाव माने अबजेक्टफोरखौ नुनायाव बे हेल्प होयो, खाबु होयो। आरो सिंनि जा थोरफो, चसमानि जा सिंनि थोरफो, बे थोरफोआव जोङो खरले लेन्सखौ बाहायो। बेनि जाहोना जाबाय बे खाथियाव नुनायखौ माने हेल्प होयो। दा बेनि थाखायनो जोङो बेबायदि मोननै लेन्स थानाय नै फकास लेन्सखौ बाहायनाय जायो बे बेराम जायोब्ला। दा दिनैनि टपिकफोरा बेखिनियानो। आरो फरायसा बिथांमोना माबाफोर डाउट दङब्ला नोंथांमोना सोंहरनो हागोन। आरो नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनो मोनदों assamcareers.com। बे assamcareers.com नि गेजेरजों नोंथांमोना जोङो जा फोसावनाय बा भिडिअफोर, जोङो आपल'ड होनाय भिडिअफोर, बेनि नट्स बा एन्सार किफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। बेवहाय बे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना सानखान्थि बा मेथ्स आरो नोंथांमोननि जा साबजेक्टफोर दङ, बे साबजेक्टफोरनि जा फरायाव थानाय सोंथिफोर, बेनि फिननायफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। आरो जायफोर फरायसा बिथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनदों, बिथांमोना लोगोफोरनो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनायनि उनाव गोजौआवनो बेल आइकनखौ थु आरो थुनायनि उनाव नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अलखौ थुनानै होब्लानो जाबाय। स' लोगोफोर, दिनै बेखिनियावनो जाथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।